हेलौ लोगोफोर, नोंथांखौ बयखौबो बरायबाय गोदान ब्लगाव। आं दा उन्दुना सिखारबाय आरो सिखारनानै आं दा ब्रास हुनोसै। कलगेट आरो ब्रासखौ लाबाय। दा आङो नैबे हाथाइगुरियाव थांबाय आरो हाथाइखौ हुबाय। हाथायावनो आं गोसोखांबाय बुट दालि जानोसै, बुट दालिखौ घुगनि बानायनोसै आरो ब्रेडखौ एवनोसै। आं रुबाय बुट दालिखौ, गोथाव जायो फुंनि समाव घुगनि। आरो नैबे सामब्राम दङ, बायदि बायदि दङ, सामब्राम गुफुर दङ। दा आं मोखांखौ सुखांबाय आरो टावेलजों हुगारबाय। आं दा दै लोंनोसै। फुङाव दै लोङो आङो, जौ गोरान लोङा। दा सोरबा सोरबा जौ गोरान साननो हागौ, बे जाबाय दै गुसु होननानै उदैखौ थान्दा खालामबाय आङो। ओमफ्राय आं रेडि खालामसै फुंनि जानायखौ। नै रेडि जाबायानो, बेथ' मोनखानायखा। आरो ब्रेडखौ एवबाय, ओमफ्राय बे बुट दालिखौ बे होना होबाय। दा मोनबायानो, नै ब्रेडआबो मोनबाय आरो बुट दालियाबो मोनबाय। नायदो नै मोनखानाय बायदियानो गासिबो, माने बे रुनो मोनखाबाय। आरो दा नै साहायाबो जाबाय। दा बेखौ गासिखौ रेडि खालामबाय, ओमफ्राय दा आं जानोसै। जाबाय आङो, मैदेर बायदि जाबाय, नै देन्जार जाखायो आङो फुङावनो। फुङाव जानांगौ होनना बुङो, बेनिखायनो आं जायो घुगनिजों आरो ब्रेडजों लागावबाय। साहाखौ लोङासै आङो, मानोना फुङाव साहा लोंनो बायो। दा जाखांनानै आं दुगैनोसै आरो दुगैखांनानै मोनसे प्रग्राम दङ, बे प्रग्रामाव थांसै। दा आं दुगैखांबाय आरो दा आं थाव फोननोसै, हुगारलाबायबाय। बडिया सोरनाव गैया? आंनाव बडि दं, नाथाय आंनिया एमाव राजानि बडि होनना बुंजायो। नायबानो जाबाय, नै बडि दं आंनावबो। सोरनाव बडि गैया जानांगौ? बयनावबो थाखायो बडिया, नाथाय आंना एसे खम। दा आं नै गस्ला गानथ'बाय आरो दा बिसनाखौ बौनोसै। आं मानोना बिसना वारखौ सुदोंमोन फुङावनो, आरो गस्लाखौबो आं सानफ्रामबो सुयो, मानोना साखोन सिखोनखौ आं मोजां मोनो। दा आं नै बिसनाखौ बौगासिनो दङ आरो बिसना बौखांनानै दसे उन्दुगोन आङो। दसे ओरैनो जास्ट 1 मिनिटफोर उन्दुगोन आरो। आं दा नै दसे उन्दुथ'बाय आरो दा सिखारफिननानै आं गोदान गस्ला गानबाय। मानोना आंहा दिनै प्रग्राम दङ, हटेल गोदान अपेनिं। बे हटेल गोदान अपेनिंआव जानो लिंहरदों। थिगसे जाहैनांगौ, अमा बेदरलाय, दाउलाय, मा दं गासिखौबो जानांगौ आरो ना, ओरैनो फ्रियाव मोनजानायखा। दा आं लंपेन्ट गस्ला गानगासिनो दङ, मानोना बोथोरा जोबोर गरम, बेखायनो फांखाखौ लगायनांगौ जादों। आरो आं दा लंपेन्ट गस्लाखौ गानखांनानै गामसाखौ थन्नानै दोनबाय। दा आं सानबाय, बे गरमाव माजों थांनो? स्कुटिजों थांनो ना गारिजों थांनो? आं सानबाय गारिखौनो लांसै, मानोना गरम, एसि दं नालाय। नायबानो जाबाय, नै थगायदों सानो मा, सान्दुङा एकदमबारे थिं थिं दुंगासिनो दङ। दा आं गारिखौ बेखेवबाय, नै गारिखौ खुलिहरबाय आङो। बेनो आंना गारिया। दा आं गारियाव गाखोबाय, साबिखौ सोबाय आरो आं दा बिराद गरम मोनदों दै, एकदमबारे बोथोरा बिराद गरम, बेनिखायनो आं थाब थाब स्टार्ट होबाय आरो एसिखौ होबाय। ओमफ्राय आं दा गारियाव दसे थाथ'बाय, एसि जाहोथ'बाय। ओमफ्राय आं दा गारिखौ सालायसिगोन, नै सालायबायानो। आं दा लामाजों फैबाय। बै सिगाङाव मानसिफोर दङ, बिसोरखौ आं लांफानांगौ, मानोना बिसोरबो अमा बेदर जागोन होनना बुंदों। गोबां रायख' रायख' मानसिफोर दङ, थांफानो होनना बुंदों। दा बेनिखायनो आं लांफानांगौ जाबाय। हटेल गोदान अपेनिं, आंखौ लेंहरदोंमोन, नाथाय आंजों लोगोसे 3 थांफाबाय। बिसोरखौ आं बुंदोंल'सोमोन, थु हटेल गोदानाव थांबा। लोगो लोगो थु होननानै ओंखारबायानो बिसोरो। दा आं बिसोरखौनो नेफैबाय दसे, ओमफ्राय बिसोरखौ नेना लांसै आङो। बिसोर मोखांबो देखायजाया, एकदमबारे बिराद लाजियो। दा जों एकदमबारे हटेलाव लोगो मोनहैसिगोन। नै जों मोनफैबाय हटेलाव, ओंखाम जागासिनो दं नै। गोदान अपेनिं नालाय ओंखाम जादों नै, आंबो जाबाय, नाथाय बारा जेबो आइटेम गैया। अमा बेदर दंमोन, ओमफ्राय मणिपुरनि आइटेमफोर दंमोन। दा जागासिनो, एकदमबारे आंथ' जाखांखाबाय, गय जागासिनो आं दा। नै सासे लोगोआ एकदमबारे जागासिनो, लागाव, बाय बाय।